खनसे बर' हारि जानानै जुदि सानोब्ला नोंथांमोनाबो निश्चय बुजिगोन बाथ्राखौ। आंखौल' थानायाव एफार होनाया नोंसोरनिया किन्तु मोजां जायाखै। Without demand, नोंथाङा बोरै NOC सार्टिफिकेटआव साइन हरनो हाखो हाग्रामा महिलारि? बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांखौ सासे बर' आइजोआ एसे गाज्रि रावजों रायदोंमोन। बेखौ लानानै बिपिएफ पार्टिनि जितु इउथ सेलनि माने दैदेनगिरिफोरा एफआइआर होदों। दा बेखौ दासिमबो उइथड्र खालामाखै। बारे बारे निमाहा बिदों नाथाय उइथड्र खालामाखै। थ' नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। इम्पर्टेन्ट आपडेट नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। थ' बेवहाय माखासे नोंथांमोननो भिडिअ क्लिप होगोन आरो जाय मोनद' हारिया एसटि बिबाय थादों बेखौ लानानै आरो फिन उदालगुरि जिल्लायाव जाय स्टुडेन्टफोरा सोमावसारदोंमोन बेवहाय सासे फरायसुलिया ओरैबायदि माखासे बाथ्रा फोरमायदों। थ' नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला गिबियावनो नोंथांमोननि गेजेराव नैबे बाथ्राखौ सावरायग्रोगोन। जितु थांनाय साननैसो सिगां सासे बर' आइजो थ' बेखौ ओरैनोथ' फेसबुक पेजाव बिथांनिया लाइमोन बसुमतारी ओमफ्राय बिथांनि नामखौ एफआइआर होनाय हिसाबै बिजुलि बर' होननानै बुंबाय थादों। दा बिजुलि बर' ना लाइमोन बसुमतारी बेखौ माने बांद्राय मोनथियाखै नामखौ आरो। दा फेसबुकआव बिथांनिया लाइमोन बसुमतारी आरो बेखौ एफआइआर होनायाव बिजुलि बर' होननानै माने नामा गोसारदों आरो। बियो साननैसो सिगां बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ बिथाङा बुंदोंमोन जे गुन्दा बे फंसे बाथ्रा बुंदों दे गुन्दा भाषा बुंनायमोन आरो। गुन्दा ओमफ्राय हिन्जाव गदाय लानो नागिरग्रा। दा बेफोरबायदि बे फंनै बाथ्रा बुंनाय आरो बे जास्ट बे फंनैल' दै माने गोबांथार मानसिफ्रानो दा मोनद' हारिनि एसटि बिनायखौ लानानै बा बिपिएफ गभर्नमेन्टनिफ्राय NOC हरनायखौ लानानै गोबांथार गासैबो ससियेल मिडिया क्रिएटरफ्रानो माने खुद्रिसारनानै बिसोरनि सायाव गोबां भिडिअ बनायदों। नोंथांमोनाथ' नुदों जानांगौ। दा बिनि सायाव माने केस होबाय। बे फंनैसो बाथ्रा बुंनायनि थाखाय केस होदोंमोन बिपिएफ पार्टिनिफ्राय। दा बेखौ माने निमाहा बिदोंमोन। बुंखांनायनि उनावनो बे सिस्टारा माने निमाहा बिदोंमोन। नाथाय बेखौ निमाहा बिनायखौ नुनानैब्लाबो एफआइआर होबाय। दा बेखाय बिराद दुखु मोनदों आरो। दा नोंथांमोना नायग्रो ओमफ्राय सासे नैबे आबौ बर' बिमायानो बिथाङाबो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा जितु 2016 एसटि होनांगौ होननानै NOC हरनाय बे बाथ्राखौ लानानै बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों। बिनि उनाव नेक्स्ट आपडेटखौ आं नोंथांमोननो होगोन आरो माखासे बाथ्राखौ सावरायगोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गासिबो फेसबुक नायगिरि। आंनि मोनसे भिडिअआ भाइराल जागासिनो फेसबुकफोरावहाय आङो हाग्रामा बिथांखौहाय गाज्रि भाषायैहाय रायफ्रांनाय जाबाय। अननानै आंखौ निमाहा होदो। आं मा साननानै बेफोरबायदि रायफ्रांखो आं गावखौनो गाव सानस'नो हायाखै। अननानै आंखौ निमाहा होदो। गासिबो बिमा माहारिफोरा गाज्रि गाज्रि भिडिअ बानायनाय नुनायखाय आङो फेसबुकफोरावहाय बानायनाय नुनायखाय आंबो बानायफ्लांबाय। आंखौ अननानै निमाहा होदो। आंनि बुंनाय रावफोराथ' निमाहा होथावना नङा। थेवबो नोंथांमोना आंखौ एसेबां हायो निमाहा होदो। आङो खर' गंग्लायनानै निमाहा बिनाय जाबाय। आंखौल' थानायाव एफार होनाया नोंसोरनिया किन्तु मोजां जायाखै। मा आंल' गाज्रि भाषाखौ बाहायदो नामा? अनेक बिमा माहारिफोराबो गाज्रि भाषाखौ रायदों। नोंगौ थिगानो आंनि बुंनाया जाद्रायाखै। आङो बेखौ खनसेनि थाखाय निमाहा बिबाय। नोंसोरनि सिगाङावहाय आङो निमाहा बिबाय। मा नोंसोर आंखौ फोथायला नामा? मा आं नोंसोरनि थाखाय गुबुन हारि जाबाय नामा? आं बर' नंला नामा? आंनि खनसेनि गोरोन्थिनि थाखाय आङो आखाइ खज'नानै नोंसोरनाव निमाहा बिबाय। नोंसोर आंखौ मानो निमाहा होदिया? नोंसोरनियाथ' बिराद गेदेर खैफोदाव खोलैदो नोंसोर आंखौ आंगिखाय नोंसोरो नारसिनथारबाय नामा? आं दाख्लै रागा जोंनानै होनो खोन्थानायखौ नोंसोर होमारथारबाय नामा? गोरोन्थिया सोरहा जाया? बयहाबो जायो खनसेनि थाखाय आं नोंसोरनि निमाहा बिबाय। निमाहा बिसैयावबो नोंसोर आंखौ थानायाव एफार होबायबा मा अनेक मानसिखौबोथ' होनांगौमोन ना। आं हारसिंखौल' मानो होखो? अनेक बिमाफोराबो होनदों बिसोरखौबो होना। आं हारसिं Without demand, नोंथाङा बोरै NOC सार्टिफिकेटआव साइन हरनो हाखो हाग्रामा महिलारि? नोंथाङा बोरै साइन हरखो? डिमान्डआ मामोन? नोंथाङा डिमान्ड लाखिनाय नङा लाखियाखैमोन। मानो डिमान्ड खालामासै नोङो? डिमान्ड खालामनो हायोमोन जे आंनो बड'लेण्ड सिगां नांगौ। बड'लेण्ड मोननायनि उनावसो आङो NOC सार्टिफिकेटआवहा साइन खालामगोन होनना नोंथाङा डिमान्ड खालामनो हायोमोन।
हाग्रामा महिलारि नोंथाङा जुदि NOC सार्टिफिकेटखौ साइन खालामनायनि सिगांनो जुदि माबा मोनसे डिमान्ड बिदोंब्ला बे मा डिमान्ड जोंनो बेनि क्लेरिफिकेशन नांगौ जोंनि स्टुडेन्ट्सनियाव गोबां एलिगेशन्स लगायदों जे स्टुडेन्टफोरखौ पलिटिक्सथिं जोंखौ नारहरगासिनो नाथाय बे बाथ्राया गोबां नंखाय होननानै आं बुंगोन मानो होनबा जोङो गुबुन गुबुन फेमिलि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय ओमफ्रायोहाय दिनै जुदि स्टुडेन्टफोरा गावसोरनि फिउचारखौ साननानै बा जोंनि जुनियरनि फिउचारखौ जोङो साननानै दिनै जुदि खुद्रिसारनाय हाबाफारि लानायाव जोंखौ बेबादि पलिटिक्सथिं नारहरनानै जुदि बुङोबा जोंहा माने बेवहाय गोबां दुखु थायो ओंखायनो माने आं बयखौबो बुंनो सानो खावलायनो सानो जे जोंनि बे खुद्रिसारनाया पलिटिक्स नङा जोङो जोंनि बर' हारिनि जोङो सिनायथिखौ लाखिनो थाखाय बर' हारिखौ जोङो बुहुमाव फोथांनानै लाखिनो थाखायसो जोङो बे प्रटेस्टखौ खालामनाय जादों आरो गोबाङानो बै दाख्लैहाय BTC सेक्रेटारियेटआव थांनानै प्रटेस्ट खालामनायखौ गोबाङानो बुंदों बे BTC सेक्रेटारियेटआ जाबाय पाब्लिक प्रपार्टि बेवहाय गासिबो थांनो हायो स' जोङो बेवहाय प्रटेस्टसो खालामनो थांदोंमोन नाथाय माखासे सिचुएशन्स बेवहाय जोंहा जानाङि सिचुएशन्सबो जोंहा जाबाय स' बेवहाय खालि जोंनि बे युथखौल'सो गोबाङानो दाय होगासिनो जे प्रपार्टिखौ धंस' खालामजोब्बाय बे नङा जुदि आखाइ मोनसेजों मालाबाबो आखाइ खबजाया बेखौ जों बयबो मिथिखागौ जुदि सिगाङावनो जुदि सोरबाफोर गेदेमा बिथांमोना लिडारफोरा जुदि जोंनि स्टेन्ड लानानै जोंखौ माबा मोनसेफोर बुङोमोनबा बुजायनानै जुदि दोनोमोनब्ला जानांगौ बेसेबां दुंहाव थासारि जोंहा सोमजिनाय नङामोन आरो जुदि जोंनि हाबनाया गोरोन्थिब्ला इलेक्शननि उनावहाय सानैसो बेवहाय सुबुंफोरा बिथांमोना माने बै BTC सेक्रेटारियेटआव थांनानै माखासे भिडिअ जोङो नुनो मोननाय जादों आरो आङो फंसे खोथा आङो क्लियार खालामनो लुबैदों जे गासैबो बुंगासिनो गासैबो समान मोनथाय मोननांगौ बा इकुवेलिटिनि खोथा बुंगासिनो नाथाय इकुवेलिटिनि खोथाखौ लांनायाव बहाबा बिथांमोना जास्टिसखौ बावनानै दंथ'यो नोङो सोरनोबा माबा मोनसे होनो थांनायाव गुबुनजों इनजास्टिस जायोब्ला बेयो मालाबाबो इकुवेलिटियाव गोलैया माने जोंनि कनस्टिटिउसनाव नंगौ इकुवेलिटिनि होनाय दं इकुवेलिटि मोनथाय मोननांगौ गासैबो समान मोनथाय मोननांगौ होनाय दं नाथाय बे समाना बे नङा जे गासैनोबो एखे गासैखौबो होजोबगोन बे समानथिया समाजाव मोनसे बेलेन्स लाखिनो थाखायसो समाजा जाहाथे समानै दावगालांनो हायो बेनि थाखायसो माने बे इकुवेलिटिखौ जोंहा लाबोनाय जादोंमोन जेरैबायदि गोग्लैसोनानै थानायनो एसे बांसिन होनानै गोजौ थाखोनि मानसिफोरजों बा गोजौ थाखोनि सुबुंफोरजों एसे समानाव लाबोनो हायो नामा बेनि थाखायसो इकुवेलिटिखौ लाबोनाय जादों नाथाय गोबाङानो सानदों जे बिसोरो उमुखखौ मोनदोंबा जोंबो मोननांगोन नाथाय बेयो मालाबाबो नङा होननानै आङो बे इकुवेलिटिनि मिसकनसेपसन जानायखौ आङो सुद्रायना होनो आङो सानदों आरो औ माने इकुवेलिटिया बे नङा जे जोंनो होबाथाय गुबुनाबो मोननांगोन बेनि थाखाय नोंहा माबाबो थानांगोन क्वालिटिसबो थानांगोन प्लास नोंहा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ गोबां नोजोर होनाय जादों बे खामानियाव माने STनि स्पेशेलि STनि खामानियाव जोंहा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ गोबां नोजोर होनाय जादों प्लास आरो बिथिंहाय जोंहा इक'नमिकेलि बेकग्राउन्डखौ नोजोर होनाय जादों ससियेलि बेकग्राउन्डखौ जोंहा नोजोर होनाय जादों स' आरो बे हारिया सिगांनिफ्रायनो दङना गैखाया बेहा आलादा मोनसे सिनायथि आलादा मोनसे कालचार दंना गैया बेखौ नायनानैसो माने STखौ होनाय जादों नाथाय दिनै गोबाङानो जुदि बेबायदि ST दाबि खालामनायावनो जुदि सरकारा गनायथि होयोब्ला दिनै नङा गाबोनो आरो गुबुन हारिया जोंहा ST दाबिनो फैबावगोन माने स' जोङो फिउचारनि खोथाखौबो साननानै जेनेबा बै मोनद' हारिनो STखौ होनाङा होननानै जोङो सानो मानो होनबा दिनै 6थाया बिदों गाबोन 10थाया बिनो हागौ स' बेखायनो आरो STया माबा चक्लेट नङा माबा मोनसे बुस्थु नङा जायखौ बिबानो मोननाय बेनि थाखाय जोंहा थानांगोन जोंहा कालचार थानांगोन जोंहा हिस्ट्रि थानांगोन जोंहा बहुत गावबा गाव आलादा मोनसे सिनायथि जोंहा थानांगोन जाय हारिहा बैफोर बुस्थुआ गैया अब्लाबो बैफोरनोबो जुदि होनो थाङोब्ला सोरबा गुबुनारिया फैनानै सोरबा फरेनारा फैनानै दिनै बेवहाय ST दाबि फैगोन आरो बुंदों जे थाखानाय STहा जेबो खहा जानाय नङा नाथाय बेयो जे जाथावि बाथ्राखा माने आंबो मिन्थिनाय बायदिब्ला दा जोंनि स्टेटनिफ्राय जिसेबां रिजार्भेसन सिटखौ आङो स्टेट वाइज माने 50% रिजार्भेसन सिट होयो होननाय आङो मिन्थिदों ओमफ्राय
बेवहाय दा जोंनि स्टेटआ एबाउट 49.5% रिजार्वेशन सिट्स बेखिना ST SC आरो OBC आ लाखाबाय स' 0.5% ल'सो बेवहाय आग्लायनानै दं बिसोरनो जुदि बै ST खथाखौ जुदि होयोब्ला थ' बेवहाय माने जोंनि दा जि थाखानाय ST बेहा खहा जाया होननानै बुंनाया नंखाय जागोन गोरोन्थि जागोन आरो माने जोंनि बेयो जोङो दा दिनै जोङो गोलोमदैल'सो बोहैहोदों नाथाय जोंनि जारिमिनखौ नायनो थाङोब्ला गोबाङानो थै बोहैहोनानै दिनै जोंनि बेखिनाखौ जोङो आरजिनानै लानो हादों स' बे आरजिनानै लानो हानायखौ जोंनो माने एकदम भिक माने बिनानै लानाय बायदि जोंखौ माने खालामगासिनो माने स' बेफोरो बिनाय नङा बियो आरजिनायसो मोनसे बेयो एकदम नंखायखा बेफोरो माने गोबाङानो जोंखौ पलिटिक्स नोजोरजों नायदों माने रावबो गावसोरो जेनेबा माबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामदों बिसोरो बै मोनसे जायगायाव थानानै नायबाय थादों मालाबाबो बिसोरो स्टुडेन्टनि नोजोरजों नायाखै स' आं बयखौबो रिकुवेस्ट खालामो जे पलिटिकेल पार्टिनि जानानै सानालासे एटलिस्ट खनसे बर' हारि जानानै जुदि सानोब्ला नोंथांमोनाबो निस्सय बुजिगोन बाथ्राखौ आं बेखौनो बुंनो सानो आरो स्टुडेन्ट हिसाबै आं गावबो स्टुडेन्ट आंबो फैसाखौ मोनाखै बा गुबुननोबो आं होनोबो थाङाखै गासैबो गावनि हारि अनफावरि गासैबो गावनि हारिनि सायाव सिगांनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो गावनि हारिखौ अनसायबोदों सिबिबोदों स' बिथांमोना बे गावनि हारिखौ सिबिनानै मोजां मोनोखायनो बिथांमोना गाव गावनो ओंखारबोदों रेलियाव गाव गावनो प्रटेस्टआव ओंखारबोदों स' बेनिखायनो आं बुंनो सानगोन बे एलिगेशनानोखा बेयो मालाबाबो थार बाथ्रा नङा फरायसाफोरखौ पुलिसा मालाबाबो हमनो मोननाय नङा आरो सासे फरायसाखौ हमनाय लोगो लोगो बेनि उनावहाय थाउजेन्डस फरायसा जोङो अराय गसंथिनानै दं आं बेखौनो बुंगोन थारैनो नोंथांमोना बुजिबाय बे सासे फरायसुलि बिनानावा मा बाथ्रा फोरमायदों स' बिथाङा गावनि जिथु बर' हारिनि थामोनथा आरो बर'नि जिथु सेन्टिमेन्टखौ लानानै माखासे कनफिडेन्सखौ रायजोफोरनि सिगाङाव बिथाङा फोरमायदों गावनि गोसोआव जि साननाय बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों आरो बे गावनि गोसोनि साननायल' नङा साफ्रोमबो माने स्टुडेन्टफोरनि फरायसा फरायसुलिफोरनि जिथु आखा साननाय बे बाथ्राया बे सिस्टारा बे बुंनायनि गेजेरजों फोरमायदों थ' अब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ एसे आन्दाज खालाम जिथु सासे फरायबाय थानाय फरायसुलिया इसेबां गिदिर बाथ्रा बुंनो हायोब्ला हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै हारिनि जे बाथ्रा बुंनो हायोब्ला जोंनि गेजेराव गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर दङ पलिटिसियान दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना मानो थाखाय हारिनि माखासे बुंनांगौ बाथ्राफोरखौ मानो बिथांमोना लाखोमानानै दङ बै उन्दै बिनानावनिफ्राय जायफोरा जोंनि हारिनि गेजेराव गेदेमाफोर दङ जेरै चिफफोर दङ एक्स चिफफोर दङ बिथांमोनाथ' बै उन्दै फरायसाफोरनिफ्राय बांसिन गियानिसिन आरो बांसिन मिथिनाय बांसिन कनफिडेन्स गोनां बिथांमोना दिनै मानि थाखाय हारिनि बाथ्रा बुंनायाव बिथांमोना माब्लाबाबो सिगां जाया मानो थाखाय मानो सिगां जाया बे बाथ्राया गोबां साननो गोनां आरो गोबां माने साननो गोनां दिनै सासे उन्दै फरायसायानो इसेबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंनो हादोंब्ला दा बैसोरखौ मा खालामनानै बुजायनांगौ बोरैहाय गोजानग्लाय होनो हागोन बोरै मा खालामनानै बिथांमोनखौ बुजायनानै बिसोरनि साननायखौ माने साफा क्लियार खालामनो हागोन जेंनानिफ्राय माबायदि सुस्रांहोनो हागोन बे बाथ्राखौ दिनै फरायसाफोरखौ बुजायनो थाखाय रावबो सिगाङाखै रावबो ओंखारबोआखै नाथाय हानायमानि जेसेबां हागौ जेंनाखौसो बांहोबाय थानाय नुगासिनो दं आरो जेंनायासो बांसिननिफ्राय बांसिन सोमजिबाय थादों दा नोंथांमोना नुखादों मोनद' हारिनि ST होनाया अलरेडि जाखाबायानो बेखौ आसाम एसेम्ब्लियाव बेखौ थिसननानै लाखाबाय एप्रुभ खालामबायानो आरो बेखौ रोखा रोखा जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार रनज पेगु बिथाङानो रोखा रोखा फोरमायबाय बेखौ आसामाव बेखौ सेबखांना लाखाबाय बेखौ थाबैनो बेखौ दिल्लीयाव फाथायहरनाय जासिगोन बा बेखौ दिल्लीसिम गथायहैनाय जासिगोन होननानै रोखा रोखा फोरमायबाय अब्ला जोंनि फिउचाराव मा जागोन बेखौ लानानै दिनै लाइमोनफ्रा सानफ्रोमबो खुद्रिसारगासिनो दङ दा बैसोरखौ बुजायनो हानाय लिडारफ्रानो दासिमबो ओंखारबोआखै
गोबां साननो गोनां बेनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो